सरकारा आयेन बायदियै जे हाग्रा रैखाथि ओनसोलफोराव आयेन बेरेखायै लुनानै थानाय न' बांफोरखौ बा सुबुंनि न' बांफोरखौ जे होस्रांनो गोख्रों बिथोन होनाय बायदिनो दिनैबो क'क्राझार जिल्ला गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय आनन्दपुर जे गामियाव आरो बे गामियाव जे गोबां गुवार साहा बागान दङ आरो बे बागानाव थानाय दिनै मोनसे आयेन बेरेखायै थानाय साहा बागानखौ दिनै न' बांखौ होस्रांनाय जादों। आं बे समाव आङो जे सार्कलनि बेंखनै बिबानगिरि बिथांनिफ्राय मिथिना लागोन जिहेतु এতিয়া মোৰ লগত আছে সেই চাৰ্কলৰ বিষয়া তেখেতৰ পৰা মই জানিব বিচাৰিম যে আজি এভেকশ্যন কৰা হ'ল কিহৰ কাৰণে? এই গোসাইগাঁৱৰ পলাশগুৰি গাঁও যোনখন আছে তাত আমাৰ ভিজিআৰ মাটি আছে 304 আগত সেই ভিজিআৰ মাটিটোত এজন ছাত্তাৰ মিয়া বুলি এনক্ৰ'চাৰে বহুত বছৰ ধৰি চাহ বাগান কৰি নিজৰ ঘৰ অফিচ গোডাউন এনেকৈ ইলিগেলি অকুপাই কৰি আছিলে। চ' আমি সেই এনক্ৰচমেণ্টখিনি ফ্ৰী কৰিবৰ কাৰণে আজি এভিকশ্যন ড্ৰাইভটো হাতত লৈছোঁ। কেইটাৰ পৰা চলিছিলে এভিকশ্যনটো আমাৰ প্ৰায় 10:30 মানৰ পৰা আৰম্ভ হ'ল আৰু এতিয়া কেতিয়া খতম হয় আপোনালোকে দেখিছে এভিকশ্যনটো অলৰেডি আমাৰ চলি আছে। আৰু মালিকৰ বিৰুদ্ধে কি ব্যৱস্থা ল'ব? না সেইটো আমি লিগেলি যি আমাৰ ব্যৱস্থা আছে সেইখিনি ল'ম। অলৰেডিতো আমি এভিকশ্যনটো হাতত ল'লোৱেই, সেইটোৱে আৰু। কিমান চনৰ পৰা স্থাপন কৰা হৈছিলে? 2009 মানৰ পৰা তেখেতে অকুপাই কৰি আছিলে। আৰু মালিকৰ নাম? ছাত্তাৰ মিয়া। মালিক মানে এনক্ৰ'চাৰ তেখেত। ঠিক আছে। কেইবিঘা আছিলে তাতে? টোটেল মাটি এইটো দাগত আছে 450 বিঘা, তাৰ ভিতৰত তেখেতে অকুপাই কৰি আছিলে প্ৰায় 300 বিঘামান। আজি মাত্ৰ সেইটোৱে এভেকশ্যন কৰিম নেকি? আমি তেখেতৰ যোনখিনি ইলিগেল ইনফ্ৰাষ্ট্ৰাকচাৰ আছে প্লাছ বাগান আমি এইখিনিয়ে বাকী এভেকশ্যন কৰাৰ সময়ত একো অসুবিধা নাই একো হোৱা নাই। আমাৰ যিমানখিনি লজিষ্টিক লাগে পুলিচৰ পৰা আৰম্ভ কৰি ফায়াৰ ব্ৰিগেড মেডিকেল গোটেইখিনি টীম আছে। কি এভেকশ্যন কৰা হ'ল আজি এতিয়ালৈকেতো আমি বিল্ডিং কেইটা কৰি আছোঁ আৰু আগলৈ আমি কৰি যাম। ধন্যবাদ। बिथाङानो जाहैबाय गसाइगाव बेंखनारि बिबानगिरि। बिथाङा जे बुंदों जे इलिगेलि बे साहा बागानाव मोनसे बिल्डिं फसंदों जों दिनै बे नोजोरजोंनो जे गसाइगाव बेंखन मावख'नि गेजेरजों जे होस्रांनाय बा एभेकसन खालामनाय हाबाफारिया दिनै फुंनि समनिफ्रायनो जागायजेनदों होननानै बिथाङा फोरमायदों। आरो नोंथांमोना नुनो मोन्दों केमेरा पार्सन बिथांखौ आं दिन्थिनो खावलायगोन जिहेतु बे समाव मोनसे साहा बागाननि गेजेराव थानाय जे बिल्डिं बा मावख'खौ जे होस्रांनाय बा सिफायनाय हाबाफारिया सोलिगासिनो दं। आरो बेयाव नुनो मोन्दों नोंथांमोना जे पुलिस बिफाननिफ्राय लानानै हाग्रा बिफाननिफ्राय लानानै गोबां मावख'नि बिबानगिरि आरो कर्मचारि बिथांमोना बेयाव गोख्रों राहानि गेजेरजों एभेकसन खालामगासिनो दं। आरो बे लोगोसेयैनो एभेकसन खालामनाय समाव JCB आरो गुबुन गुबुन रोखोमनि जे सिफायग्रा बेसाद मुवा बेफोरखौ बाहायदों। आरो नोंथांमोना नुनो मोन्दों बेयाव बेंखननि जे बिबानगिरिफोर आरो मावथि बिथांमोनाबो दिनैनि बे एभेकसन खालामनाय समाव नुनो मोन्दों। आरो बिथाङा सार्कल बेंखननि बिबानगिरिया फोरमायदों जिहेतु फैबाय थानाय समाव आरोबाव गोख्रों राहा लागोन होननानै बिथाङा फोरमायदों। आरो बे समाव केमेरा पार्सन बिथांखौ दिन्थिनो खावलायगोन जिहेतु मावख'नि सिङाव थानाय जे टेबोल बा गुबुन गुबुन मुवा बेसाद दो दोख्लाफोरखौबो बायजोआव दिहुननायखौ नुनो मोन्दों। आरो बिथांमोना फोरमायदों जिहेतु दिनैनि समावनो जितु बे मावख' सिङाव थानाय जिखौ थेर बेथेर खालामनाय बा सिफायनाय हाबाफारिखौ बिथांमोना दिनैनि गेजेरावनो फोजोबगोन होननानै जाय समाव आसाम सरकार आरो बिटिआर सरकारा जे ओनसोलाव आयेन बेरेखायै आश्रय लानाय बा न' बां लुनानै थानाय सुबुंफोरनि जिथु खामानि न' बांफोरखौ बेखौ होस्रांगासिनो दङ। आरो दिनैबो बेबायदिनो जे गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय आनन्दपुर जे गामियाव मोनसे आयेन बेरेखायै बेसेबा गुवार जे साहा बागानखौ बेखेवदोंमोन बा गोलाव समनिफ्रायनो सालायबोगासिनो दंमोन। आरो बे साहा बागानावनो गोबां कर्मचारिफोरखौ लानानै जे खामानि मावबोदों। आरो दिनैनि फैयै फैयै जे गसाइगाव महकुमा बेंखननि आवथायाव जे बे साहा बागाना मोनसे आयेन बेरेखा होननानै मोनसे सानजानायजों दिनैहाय खुंथाया बे साहा बागाननि मावख'खौ सिफायदों बा होस्रांदों। आरो नोंथांमोना नुनो मोनगासिनो दं बे समाव जे JCBया बे मावख'नि साखाथियाव थानाय फिसा फिसा न' बांफोरखौबो होस्रांदों। आरो बे मावख'आनो जाहैबाय जे साहा बागान बेसेबा गुवार साहा बागाननि जे गेजेराव दङ बे मावख'आ। नोंथांमोना नुनो मोन्दों जे JCBजों जे फिसा फिसा न' बांफोरखौबो होस्रांनाय